हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ आरो लोगोसे बैसागुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा लोगोफोर मोनसे हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामनि डेट ओंखारदों दा बेसेबां सैथो जों बेयाव डिसकास खालामगोन आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो बेनो जाबाय कमन एग्जाम ग्रेड 3 टेक्निकल नन टेक्निकल आरो ग्रेड 4 दाखालि हेल्थ डिपार्टमेन्ट एप्लाइ जानाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लेभेलाव मोनसे डेट ओंखारदों जे बे आनजादा जासिगोन होननानै आरो एडमिट माब्ला मोनगोन बिनि सायावबो जों बेयाव रायलायगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल साइटआव आरो बेखौ बबेयाव होदों जों बेखौ गासैबो बेयाव कभार खालामगोन तो दायो जों फैबाय dhs.assam.gov.in दा बे अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों गाहायाव नायोबा लेटेस्ट मोनसे अपसन मोनदों बेयाव दासिमबो पाब्लिश खालामाखै आरो बे जाबाय नटिसआ मोनसे अफिसियेलि नटिस नङा बे मोनसे दायो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ जे बयबो मोनबाय जानांगौ जे मोनसे फैदोंमोन तिनसुकिया अफिसनिफ्राय बा डिसि अफिसनिफ्राय फैदों आरो बेयाव बुंदों बे नटिसआ लोगोफोर जे गासैबो जायगाखौसो थिक खालामनो होदों मोनसे अफिसियेलि नटिस जे एग्जाम कन्डाक्ट खालामनोबा माखासे मेटेरियेल्सनि गोनां जायो एबा माखासे स्कुल कलेजनि गोनां जायो एबा जायगानि गोनां जायो दा बेखौसो थिक खालामनो थाखाय मोनसे लेटार हरनाय जादों जाय लेटारजों बुंदों जे एग्जामा 15 मेआव जानो हाथावगौ होननानै एबा जासिगोन बेखायनो बिनि सिगां नोंथांमोनाहाय रेडि खालामनांगौ माखासे जायगाखौ एग्जाम कन्डाक्ट खालामनो थाखाय आरो बे एग्जामा जागोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मोननैबो दा बाथ्रा जाबाय गोबां सावरायदों जे बे नटिसआ तिनसुकियानिफ्राय फैदों नाथाय एग्जामा बिसिनाल' जागोन ना गुबुननाबो जागोन दा लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जाम होनाय लोगो लोगो सानसेयावनो गासैबो जाजोबगोन एक्सट्रा पेपार थाया बे जाबाय मोनसे आसाम स्टेटनि जब बेखायनो खनसेनो एग्जाम जागोन आरो जायोबा 15 मेआवनो जागोन आरो जायाबा जानाय नङा दा बाथ्राया जाबाय जोङो हमना लानो हायो बेबायदि माखासे नटिस ओंखारग्रोबाय थायो जाय नटिसआ अफिसियेलि पाब्लिश जाग्रोआ नाथाय नों आंनि आखायाव सहैग्रोयो दा बेफोरखौ नायोबा सिगांना जाजोबदों जेरै आसाम पुलिसानो जा आरो गुबुनानो जा दा ओंखायनो नोंथांमोननि एग्जामा 15 मेआव जानाया चान्स दङ ओंखायनो नोंथांमोना रेडि जादो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ आरो बे एग्जामा अफलाइन एग्जाम जागोन थ' नोंथांमोना वेमार सिटआवहाय एग्जामखौ होनांगोन थ' बेनिफ्राय एडमिट माब्ला मोनगोन दा एडमिटनि नटिस फैयोबा थ' नोंथांमोना फाइनालि आपडेट मोनखागोन दा बे बेसेबां सैथो बाट नोंथांमोना मेन बाथ्राया जाबाय जे रेडि जानांगौ आरो आनजाद होनो नोंथांमोना जेब्लायबो रेडि आरो नोंथांमोना फकास खालामनांगोन एग्जामनि थाखाय थ' बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट एडमिट फैयोबा आं नोंथांमोन थाबैनो आपडेटखौ लाना फैगोन